ka आन्दानि मेन एजेंडा जों थांनाय 14 मार्च 2020 एनसीटी जों बाय आईएनपीटी मिलुगोय आईएनपीटी यूनाइटेड निजे जों कायसा मिलुगोय कायसा बदल नखा आवन पर जों दिनै आईओएफटी आईएनपीटी नि यूथ विंग एनसीटी नि जे यूथ दंनाय बर बाहाय हातिनि आईओएफटी मिलुगोय जों एग्लगे बडी खालामदों जों साइमनो बसकांगो एडीसी इलेक्शन बागै ताबुक जे रुलिंग सरकार आईपीएफटी एवं बीजेपी बाहारो कोरोना भाइरास नि जे लकडाउन नि जे सार्कुलार सरकारेर सार्कुलार बरंनो रूल ब्रेक खालामनाय प्रतिदिन मिছিল मिटिं खालामदों हेबा जों सरकारनि सार्कुलार मानिनाय खालामदोंमोन बंनि एक्टिविटीज नुगुनाय बंनि कर्मसूची नुगुनाय बंनि कार्यकलाप नुगुनाय जों दिनै नंखनान बाद दंखा जों खा खालायो फायनाय एडीसी इलेक्शनाव जों गाहाम रिजाल्ट खालामनो होनाय जों सिवो फायनाय एडीसी इलेक्शनाव तांनि बागै जों साधारण भोट होनाय माने एडीसी इलेक्शन एडीसी सानैथि फैनाय आईएनपीटी नि आदंरनो फैनाय सामसरन त्रिपुरा थांनाय नगेन्द्र जमती संनि मिजोराम कलसंनि बंनि आन्दोलननि बरंनि जिरखंमनि फलनो दिनै जों बसकांगो नुगदागो एडीसी त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल इलेक्शनाव हानि बागैनो आं कन्याय लुकुरंनो कब कन्याय एडीसी सानैथि फैनाय जे पार्टी जे मथा मथानो नरक फायनाय चंमारिओ भोट दिनाय कपलाय खालायदि होनाय आं नंनो दिनै अरनजिमि कयहरो दै जों खोनान जिमिनो सबाव नखनाय जों आईपीएफटी बीजेपी सीपीएम कांग्रेस केबो बाय जुदिंया जों बरफनो राजनीतिक भावे जों मुकाबिला खालामनो जों फायनाय इलेक्शनाव बसकांनि इलेक्शनाव जों फाइट खालामनाय दै जत केन्द्रनो कैंडिडेट दिनै जों कपलाय नायनाय खालायो दिनै बन्ना साना मसंकर देवबर्मा जनरल सेक्रेटारि आईओएफटी